नेटनि थाखायनो थाया रावबो आंनाव नेटानो बिराद प्रब्लेम न'आवबो नाङा बाहेरावबो माबा गिदिंबाय थायो आगैमोन प्लिज अनलाइन दंबा फैदो दसे रायलायनोसै नेटा जायोना जाया नेट थानायाव फैया प्रतुल नार्जारि हाय आब' हाय आगै मा खबर समन रामसियारि ब्लग हाय हाय आगैमोन मा खबर ओंखाम जाबायना जायाखै इउएस स्टेटास मिक्स हेल' आब' हाय आगै बिरसन अफिसियेल हाय आब' हाय आगै लाइफआव फैना नायदोंमोन आं नेटानो माबा प्रब्लेम होबाय थायो आंना रंगिना खाख्लारि हाय आब' हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै बिरसन अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' जोंहा मामोन बिलाहिदो आलु निरामिस आरोना दिनै मंगलबार नालाय पटल नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' जोंहा आलु बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय रंगिना खाख्लारि कंग्रेसुलेसन दे आब' 1K थेंक इउ आगै थेंक इउ स' माच रंगिना खाख्लारि नोंसोरनि अननायावनो 1K जाबाय नाथाय भिउस गैया आरो वाट्च टाइमाबो एख'आनो जायाखै सापर्ट होलांबाय था आरोना सापर्ट होखाबाय थाबानो जाबाय इउएस स्टेटास मिक्स मा ओंख्रि जानायमोन आब' जोंहा आलु बिलाहि खाख्लारि जाखांबाय आंनि लाइक दान दे थेंक इउ आगै दे आगैमोन लाइक होना होदो होआखैबा आरोना मौसुमि बसुमतारि ब्लग हाय आब' मा ओंख्रि जोंहा ओंख्रिया आलु बिलाहिमोन आगै नोंसा मा ओंख्रि जाखो खिथा ओमफ्राय आगैया कंग्रेसुलेसन बाजै 1K थेंक इउ नोंसोरनि सापर्टआवनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय निजोरा नार्जारि हाय आब' हाय आगै मा खबर निजोरा नार्जारि खबरा मारै आब' आंना मोजां दंथ'यो आगै ओमफ्राय नोंनालाय इउबि स्टेटास मिक्स आब' गुमैखौ खनसे देखायदो गुमैया गैया आगै माबायाव थांदो मा होनो खामानि मावनो थांदो आरोना गाबोनो सारद' दङ न' खाथियावनो जोंहानिनो भागि जायो आरोना बेयावहाय खामानि मावहैदो आरोना मालाबा देखायसिगोन दे नेटानो जाया नङाबा आं मोनायाव फैनो नागिरो आरोना आंना नेटानो प्रब्लेम दाबोसो जानो नागिराखै नेटानो नांनो नागिरा अनजु बसुमतारि हेल' हाय मा खबर रंगिना खाख्लारि मौसुमि सापर्ट खालामदो दे अनोब्ला मौसुमि आगै रंगिना आगैनिखौ सापर्ट खालामनांगौनो सापर्ट खालामाखैब्ला खालामना होब्लानो जाबाय क्रेजि नार्जारि हाय बाजै हाय आगै मा खबर मधुजि अफिसियेल गुड मर्निं बाजै गुड आफ्टारनुन दायोथ' आफ्टारनुनसो नालाय दे ओंखाम जाबायना जायाखै मधुजि बड' एसके हाय हेल' आब' हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दे गासैखौबो दसे समबाबो ओमफ्राय प्रतुल नार्जारि आब'आ माहानिमोनलाय आं दासो खोन्थादोंमोन मा होनो गोबोरथना खाथि जायो आरोना गोबोरथना बिदिनो जाबाय थायो साला नेटानो बाहेरावबाबो बिदिनो न' सिङावबाबो बिदिनो जाया मा जाबावगोन थांनायाव आदाया दंना गैया बाजै
आदाया खामानि मावनो थांदो आगै गाबोन सारद' दङ नालाय न' खाथियाव खामानि मावहैदों। बाजैया अबेनि मोनलाय आं गोबोरधना खाथि जायो आरो खुस्राबारि होनो जोंनिखौ। ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि एस जोहोलाव। गुड इभिनिं आब'। गुड इभिनिं आगै मा खबर? मधुजि अफिसियेल थाब देन कमेन्ट फराय। अ थालांजोब्बायना नेटनि थाखायनो थालांजोब्बाय आरोना। हाय बाजै मा जाखो? आलु बिलाहि आलु बिलाहि ओंख्रि जाखांबाय। नोंस्रा मा ओंख्रिमोन मधुजि कमेन्ट खिन्थाहरदो। थाबथाबाय आंना नेटानो प्रब्लेमथार थांबायानो थायाखै थांजोब्बाय नेट रावबो गैला मधुजिल'सै खोमा ना? दङब्ला सोरबा दंब्ला कमेन्ट हरदो प्लिज। नेटानो बिराद माबा जाखायो आंना प्रब्लेम जाखायो। ब्लग भिडिअ लाबोनो हायिनि आं लाइभआव फैनोबो हाया नेटनि थाखायनो। पेट्रल गैला नामा? पेट्रल गैला होननायानोथ' आरो इन्जिना बया जाबाय। बड' स्मल फेमिलि फैदो नै। हाय आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दे। नेटानो प्रब्लेम आंना। ओंखाम जाबायना जायाखै बड' स्मल फेमिलि? दे मधुजि दङब्ला कमेन्ट हर। थांजोब्बाय रावबो गैला। नेटानो बिराद बयाखा आंना। बड' गियान बय। हाय आब'। हाय आगै मा खबर? ओंखाम जाबायना जायाखै? बड' स्मल फेमिलि जाबाय आब'। जोंहाबो जाखांबाय आगै। मा ओंख्रि जादोंमोन खिथाहर। मधुजि अफिसियेल दिनै आंहा निरामिस बाजै। जोंहाबो निरामिसानो। आलु आरो बिलाहि जोंहाबो निरामिससो मंगलबार नालाय। ओमफ्राय नोंस्रा जाखायोना ओरैनो निरामिस खोन्थाहरदो मधुजि। बड' गियान बय मोजां खबर आब'। आंनाबो मोजां आगै। थेंक इउ लाभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मधुजि अफिसियेल दिनै मंगलबार बाजै। जोंहाबो मंगलबाराव जाया आरोना। खायसे खायसे जायो ओमफ्राय जोंहाबो जाया। थांजोब्बाय रावबो गैला। आंना नेटानो बिराद गाज्रि। कमेन्ट हरगासिनो दे कमेन्ट हरदो मधुजियानो दङब्ला कमेन्ट हरबाय था। ओमफ्राय बड' गियान बय आगैयाबो थांबाय नामा? थाङाखैब्ला कमेन्ट हरदो प्लिज। सोर सोर अनलाइन दङ अननानै दसे सम फै। आंना फैब्लाबो नेटानो दानो थांलायगोन आरोना। मा ओंख्रि जाखो आब' बड' गियान? जोंहा आलु बिलाहिमोन आगै। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै? मधुजिया अबेनिमोन लायो बावगारलायबाय दे आं। अननानै खिथाहरलाय। हेलौ मधुजि। कबि आलु आगै गोथावआनो सं। मधुजि अफिसियेल मंगलबाराव बेदर जाया बाजै। जायाथ' आरो निरामिस जायो। जोंहाबो निरामिस। जोंहाबो बेदर जाया। मा ओंख्रि जाखो? जोंहा आलु बिलाहि। नोंसालाय मधुजि? हेलौ आगैमोन रावबो गैथारला नामा? कमेन्ट हरदो प्लिज। दङब्ला कमेन्ट हरदो। मधुजि गलाघाटनि गलाघाटनिसो नामा? गोजाननि सं मधुजिया। गलाघाटआव जोंहाबो आलासि दं खिन्थु आं सिनाया। आबै आबौनि दं आरो खुरमा। थांफेराखै आं। नामखौल' खोनाबाय दं। अनुराधा बसुमतारी हाय फ्रेन्ड फैबाय। थेंक इउ अनुराधा दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओंखाम जाबायना जायाखै अनुराधा? बड' गियान बय आब'